जिसु ख्रीष्टआ माब्ला फैफिनगोन? जिसु ख्रीष्टनि फैफिननाया सानाव जागोन ना हराव जागोन? जिसु ख्रीष्ट फैफिननायखौ आङो नेनो हालिया। जिसु ख्रीष्ट फैफिननायसिम आङो गसंथानानै थानो हालिया। बे जिसु ख्रीष्टआ मानोथो गोख्रै फैया? अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, बेफोरबायदि गोबां सोंलुफोर जोंनि गेजेराव दङ जिसु ख्रीष्टनि फैफिननायखौ लानानै। बबे समाव फैगोन, मा समाव फैगोन, माबायदि जागोन, जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगाङाव मा जागोन, बेफोरबायदि गोबां गोसोआव जोंनियाव सोंलुफोर दङ। प्रियफोर, बेफोरनि सोंनायनि फिननायफोरखौ आङो गोबां गोदोनि जि भिडिअफोर दङमोन, जि चेनेलफोर दङमोन, बै चेनेलावहाय आङो लानानै फैदोंमोन। नाथाय दिनै आरोबाव बे चेनेलावहाय खनसेबाव लाना फैफिननो हास्थायदों जेन जोङो बावनानै थाङा। जोंनि गेजेराव दिनै गोबां सान्थौगिरिफोर दङ, बाइबेलनि सान्थौगिरिफोर दङ, गिदिर गिदिर पास्टरफोर दङ, रेभारेन्डफोर दङ, गोबां रोखोमनि खामानि मावग्राफोर दङ, इसोरनि मुं लायै लायै खामानि मावग्राफोर दङ आरो गोबां मानसिफोरा, सान्थौगिरिफोरा जिसु ख्रीष्टनि फैनाय समफोरखौ थिग खालामै खालामै दोनदों। गोबां मानसिफोरा बुंलांबाय जिसु ख्रीष्टआ 1995आव फैगोन होननानै, नाथाय बैफोर समफ्राबो बारलांबाय। 1980आव फैगोन होननानै बुंदोंमोन, बेफोरबो बारलांबाय। गोबां रोखोमनि सान्थौगिरिफोरा, गोबां फोथायारिफोरा गोबां रोखोमनि समफोरखौ होनानै दोनदोंमोन, नाथाय बैबायदि समफोरबायदि जिसु ख्रीष्टआ फैफिनाखै। बेयावहाय गोबां समाव गोबां मानसिफोरनि साननाय हनायफोरा गुलाय गुजाय जादों आरो गोबां मोनथिनो लुबैदों जाहैबाय जिसु ख्रीष्टआ थारैनो माब्ला फैगोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों रोखा खालामनानै होगोन जिसु ख्रीष्टआ माब्ला फैमारगोन। नोंथाङा बे भिडिअखौ नायजोबोब्ला बे बिसयाव नोंथांहा माब्लाबाबो सोंलु थाबावनाय नंलिया आरो लोगोसे माब्लाबाबो गोनो गोथो थाबावनाय नंलिया। जिसु ख्रीष्टआ माब्ला फैगोन होननानै नोंथांनि गोसोआव सोंलु फैनाय नंला। नोंथाङा रोखायै बुजिसिनगोन जे जिसु ख्रीष्टआ माब्ला फैगोन होननानै। दा बेयावहाय नोंथांनि बे गोनो गोथो सोंलुखौ गोजान खालामनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि दिनैसो आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला मोनसे साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे नोंथांनि मोनसे लाइकखौ आंनो होगोन आरो नोंथाङा हास्थायोब्ला बे भिडिअखौ, बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै नोंथाङा शेयार खालामनो हागोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ फारसे जोङो आवगायलांदोनि। इसोरनि मोनसे बोसोननि गेजेरजों जागायजेनलांनो हास्थायदों। बेनो जाहैबाय माथाइनि 24:32 सिरि। बै सान एबा बै मुगाया माब्ला सफैगोन बेखौ रावबो मिथिया। सोरगोनि आरफफोर एबा बिसा हौवायाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। प्रेज लर्ड। दिनै जोंलाय सोर? बे जिसु ख्रीष्टनि फैफिननायखौ सम होयै होयै, दिन होयै होयै, बोथोर होयै होयै बुंनो थाखाय बबेबा 2024आव फैगोन, 2020आव फैगोन, 2030आव फैगोन, 2050आव फैगोन, एबा गोदोनि जै सान्थौगिरिफोरा बुंनानै थांबाय जोंलाय सोर? जोंनियाव बे गोहोआ गैया। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्टनि फैफिननायखौ मोनथिनो थाखाय जोंनियाव गोहो गैया। जिसु ख्रीष्टआ माब्ला फैगोन बेखौ बुंनो हानायनि गोहो रावनियावबो गैया। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्टआ बेयावहाय स्पष्ट मोनथिहोदों। सोरगोनि आरफफोर एबा बिसा हौवायाबो बे बाथ्राखौ मोनथिया। जिसु ख्रीष्टआ माब्ला फैफिनगोन बे बाथ्राखौ सोरगोआव थानाय आरफआबो मोनथिया, जिसु ख्रीष्टआबो मोनथिया, गुबुन बुहुमाव थानाय रावबो बेक्तिया मोनथिया। नाथाय दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफोर दङ, गोबां सान्थौगिरिफोर दङ, गोबां दैदेनगिरिफोर दङ, जायफोरा बुंनो हास्थायो जिसु ख्रीष्टआ आमुक बोसोराव फैगोन होननानै। नाथाय प्रियफोर, रोखा जानानै थाखा, जिसु ख्रीष्टनि फैफिननायखौ रावबो बुंनो हाया, सम होनो हाया। नाथाय अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, जिसु ख्रीष्टआनो गावनो माखासे इंगितफोरखौ जोंनो होनानै गालांदों। जि इंगितफोरखौ नुयोब्ला जोङो हमदां हायो, जों बुजिनो हायो, मोनथिनो हायो, मोन्दांथिखौ मोनो जे जिसु ख्रीष्टनि फैफिननाया जासिगोन होननानै। दा बेखौसो आं नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों जे जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां सिगां बे बुहुमाव मा जाथायफोर जागोन। बे जाथायफोरनि गेजेरजों जिसु ख्रीष्टआ जोंखौ मा बुंनो नागिरदों, जिसु ख्रीष्टनि फैनायनि समा बेसेबां खाथि जानानै दङ, बेफोर बाथ्राफोरखौ जोङो बुजिनो हागोन। दे अब्ला सेथियावनो जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन जाहैबाय जे आं फैनायनि सिगां सिगां, बे बुहुमाव फैफिननायनि सिगां सिगांनो बे बुहुमाव बेफोरबायदि जाथायफ्रा जागोन होननानै जिसु ख्रीष्टआ जोंनो मोनथिहोदोंमोन। बै समावहाय सेलाफोरनो मोनथिहोदोंमोन, दिनैनि जों साफ्रोम फोथायारिफोरनो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिहोनानै दोनखादों। बे सेथि बाथ्रायानो जाहैबाय नंखाय ख्रीष्ट आरो नंखाय नाबि ओंखारगोन। बोसोना ओरैहाय बुंदों, माथाइनि 24:4-5 सिरिया। जिसुआ बिसोरखौ होनबाय, रावबो नोंसोरखौ बुरखायनानै सोलायनो हायि बादि नोंसोरो साबधान जा। गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन,
आंनो बे ख्रिस्ट'आ आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ सोलायगोन। बेनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ बुंबावदों माथाइनि 22:24 सिरियाव, मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन। बिसोरो सोमो गोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमो गोनां हाबाफोर मावगोन आरो हायोब्ला इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर, नोंथांमोना बे इसोरनि बोसोनखौ मोननो हादों। जिसु ख्रिस्ट'आ मा रोखायै बुंदोंमोन? जोबनाय बोथोराव आं फैनायनि सिगां बे जाथाया जागोन। बे जाथाया मा? बेनो जाहैबाय नंखाय नाबि आरो नंखाय ख्रिस्ट' ओंखारगोन। गोबां मानसिफोर दङ, दिनै बुहुमाव गोबांफोर दङ जायफोरा गावखौ जिसु ख्रिस्ट' होननानै बुंनानै लायो। आरो गोबां नाबिफोर दङ जाय नाबिफोरा गोबां फोथायारिफोरखौ गोबां सोमोनांथाव खामानि मावै आन्दाय होदों। अनजालु प्रियफोर, मुंफोर खायनानै होयोब्ला गोबांफोरा गोबां गाज्रि मोनगोन। दा बेयावहाय मुंफोरखौ खारिनो हास्थायाखिसै, नाथाय नोंथांमोना देहेन खालामगोन। जोंनि साखाथि फाखाथिफोराव गोबां नंखाय नाबिफोर आरो गोबां गावखौनो सोमोनांथाव खामानि मावहोग्रा एबा मावग्रा होननानै आरो लोगोसे गावखौ ख्रिस्ट' होननानै बुंनो लाग्राफोर गोबां ओंखारबाय। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि फैगोननि सिगां जानो गोनां जाथायफोर। अब्लाना जों मोनथिदो दिनै जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोना खाथि जाबाय होननानै। दानाबा नैथि बाथ्राखौ नायदोनि, जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां मा जागोन? बेनो जाहैबाय दावहानि सोदोब खोनागोन, दावहानि राव खोनागोन। जेरावबो जेरैथिंबो नांज्लाय खमज्लाय, हादोरजों हादोर दावहानि बाथ्राफोरखौ खोनागोन। इसोरनि बोसोन माथाइनि 22:6 सिरिया ओरैहाय बुंदों बे बिसयाव, नोंसोर खाथियाव आरो गोजानाव रोन नांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा। बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना, मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन। जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन। जिसु ख्रिस्ट' फैफिननायनि सिगां मा जागोन होननानै बुंदों? बे जाहैबाय जोंनि गेजेराव दावहा जागोन। जोंनि गेजेराव दावहा जानायखौ खोनागोन, हारिजों हारि, हादोरजों हादोर दावहा जानायखौ खोनागोन। आरो जोङो नुगासिनो दङ जोंनि गेजेराव बे बुहुमाव गोबां हादोरजों हादोर दावहा सोलिगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दानाबा जोङो थामथि बाथ्राखौ नायदोनि, जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां मा जागोन? बेनो जाहैबाय बांग्रिं, आंखाल आरो खैफोद सफैगोन। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, माथाइनि 22:7 सिरिनि जोबथा बाहागोखौ फरायनो हास्थायो। बे जाहैबाय जायगा बांग्रिं मावनाय आरो आंखाल जागोन। ख्रिस्ट' प्रियफोर, बेखौबो जोंनि मेगनजों नुवाखैने? गोबां सम, मोनसे बोसोरावनो गोबां जायगाफ्राव गोबां बांग्रिं फैयो आरो गोबां जायगाफ्राव आंखाल जायो। गोबां जायगाफ्राव दिनै दै गैयै जानानै दङ। दै गैयै जानायनि थाखाय आबाद गायनो हायैनि थाखाय गोबां जायगाफ्राव आंखाल जानानै दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासै आंखालफोरा गोबांनिख्रुइ गोबां जाबोगासिनो दङ। बांग्रिं मावनायफोरा गोबांनिख्रुइ गोबां जाबोगासिनो दङ। दा प्रियफोर, आरोबाव जोङो नायदिनि ब्रैथि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगाङाव मा जाबावगोन? बेनो जाहैबाय गाहाम रादाबनि फोसावजानाय, जेरावहाय माथाइनि 22:14 सिरिया ओरैहाय बुंदों, आरो साखिनि जुनै बे सोरगो रायजोनि गाहाम रादाबा संसाराव मानसि मानिनो फोसावजागोन, अब्लानो जोबनाया जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु पृथिबि दङ, बुहुम दङ, बे गासै बुहुमाव गाहाम रादाबा फोसावजानांगोन। जेब्ला गाहाम रादाबा फोसावजागोन अब्लानो जोबनाया फैगोन होननानैहाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। देट मिन्स जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाया जागोन आरो बिनि उनावहायनोबो जोबनायाबो फैगोन। प्रियफोर, बेयावहाय जों बेखौबो मोन्थिनो लादोनि। दे दानाबा जोङो बाथि बाथ्राखौ नायदोनि, जेरावहाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां जागोन। बेनो जाहैबाय खृष्टियानफोरनि सायाव थावना फैगोन, सैसो होनाया फैगोन। बे बिसयाव बोसोना ओरैहाय बुंदों, माथाइनि 22:9 सिरि, नोंसोरो हमनानै गथायजागोन, साजाय होजागोन आरो सिथारजागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजों मुगैजागोन। बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयि जागोन। बिसोरो गावजों गावनो बिसारुनि आखायाव गथायज्लायगोन आरो निन्दिज्लायगोन। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट' फैनाय सिगां मा जागोन? दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'खौ गोगोमै फोथायनानै दङ, नाथाय तारना फैगोन, जोंखौ सिथारनो फैगोन। दिनै आरो बे खामानिया गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। दिनै जोंनि भारतआवबो गोबां जायगाफ्राव गोबां जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय बेक्तिफोरा मुगैजादों, ठाट्टा होजादों, नाख्रेबजादों, बहाबा सिथारखोमा जादों। बेफोरबायदि जाथायफ्रा जागासिनो दङ। गिर्जा न' सावजादों, गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। बेनि ओंथिया माने जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि समा खाथिनिख्रुइ खाथि जाबाय, जों बेखौ मोन्थिनो मोन्दों। बेयावखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्रा बेक्तिफोरनि सायाव गोबांनिख्रुइ गोबां थारना
फैगासिनो दङ। दे दानाब्ला जोङो द'थि बाथ्राखौ नायदोनि जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां मा जागोन। अननाया गुसु जालांगोन, बिनि माने अननाय गैयै जालांगोन। जेरावहाय बोसोना बुंदों माथाइनि 24:12 सिरियाव, आरो इनाया बांनायखाय गोबां मानसिनि गोसोआव अननाया गुसु जालांगोन। प्रियफोर, अननाय गैयै जालांगोन। दिनै जों गोबांखौनो नुनो मोन्दों, बुहुमनि गोबां मानसिफोरानो अननाय गैयै जालांदों। अननाय गैयै जानायखायनो गावजों गाव सिथारनाय, गावजों गाव बुज्लायनाय, गावजों गाव एना एनि इनायफोरा बांगासिनो दङ। प्रियफोर, बेबायदि जागोन। दानाबा जोङो नायदोनि स्निथि बाथ्रा, जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां मा जाबावगोन। बेनो जाहैबाय सोमोनांथाव सिनफोर नुजागोन, एबा सोमोनांथाव खामानिफोर जागोन, एबा बे बुहुमाव सोमोनांथावखौ जों खोनानो मोनगोन। जेरावहाय बोसोना ओरैहाय बुंदों, लुकासनि 21:10 सिरि, गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। गिथावथाव जाथायफोर आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन होननानै स्पष्टयै जोंखौ मोन्थिहोदों। अनजाग्रा प्रियफोर, माखासे बोसोर आवगायाव सोमोनांथावै बुहुमनाङैनो कर'ना भाइरास होननानै ओंखारनाय जिथु बेराममोन, बे बेरामा मानसिफोरखौ सिथारग्लुंजोबदों आरो मानसिफोरखौ सोमोनांहोदों। मोनसे गेदेर जाथाय जादों, मोनसे गेदेर हांखो बियो। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बेफोरबायदि जाथायफोरखौ नुनो मोनगासिनो दङ, खोनागासिनो दङ, आरो लोगोसेयैनो जोङो अख्रांफोराव गोबां रोखोमनि सोमोनांथाव जाथायफोरखौ, निउसफोरखौ जों मोनबाय थानो हायो। प्रियफोर, बेफोरनो जाहैबाय जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगां जानो गोनां जाथायफोर। दानाबा नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव जोबथा बाइबेल सिरि दिन्थिना होनो हास्थायदों, जेरावहाय जि बाथ्राखौ नोंथाङा खोनासङोब्ला, खोनायोब्ला, देहेन खालामोब्ला आरोबाव गेदेर आशीर्बादखौ मोनगोन। बेनो जाहैबाय माथाइनि 24:29 आरो 30 सिरि। बै सानफ्राव बे निदाननि समा जोबमारनो, साना खोमसि जागोन आरो नखाफोरा स्रां होनाय नङा। हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोफ्रा सोमावग्लुबजागोन। बे समाव मानसिनि बिसा हौवाया नख्राङाव नुजाफैगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ गेदेर बोलो आरो महिमाजों जोमैयाव फैनाय नुनानै बुहुमनि मानसिफ्रा गाबगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासै घटनाफोरा जाखांनायनि उनाव आङो जि पइन्टफोरखौ नोंथांमोननो दिन्थिबोबाय, बेफोर गासै घटना जाखांनायनि उनाव आरोबाव सोरगोआव मा जाबावगोन, नख्राङाव मा जागोन। बै सानफोराव बे निदाननि समा जोबमारनो, सान खोमसि जागोन, सानफोरा खोमसि जागोन, नख्रांनि बोलोफोरा सोमावग्लुंजोबगोन। बै समावहायनो जिसु ख्रीष्टनि फैनाया जागोन होननानै रोखायै मोन्थिदों। नाथाय गासै जि पइन्टफोरखौ आङो बुंबाय, बेफोर गासैबो जाग्रोनांगोन, बेनि उनावहायसो जिसु ख्रीष्टनि फैनाया जागोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफोर दङ, गोबां फोरोंगिरिफोर दङ, गोबां सान्थौगिरिफोर दङ, जायफोरा जिसु ख्रीष्टनि फैनायनि दिन समफोरखौ होबाय थायो, नाथाय जायाखै आरो जानायबो नङा। मानोना जिसु ख्रीष्टनि बुंनाय बाथ्राया स्पष्ट जे रावबो मोन्थिया बे समखौ होननानै बुंखादों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांनि साखाथियाव जुदि सोरबा फैयोब्ला बुङोब्ला जिसु ख्रीष्ट फैगोना खालमानसैनो, जिसु ख्रीष्ट फैगोना 2025, 2026, 2030 बबेबा डेडलाइन, बबेबा समखौ जुदि होदोंब्ला, बे समखौ नोंथांमोना माब्लाबाबो दाफोथाय। इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्ट रोखायै बुंदों, जिसु ख्रीष्टनि फैफिननाय समखौ सोरगोआव थानाय आरफुआबो मोन्थिया, बिसाज्लायाबो मोन्थिया, केवल बिफायाल'सो मोन्थिगौ होननानै जोंखौ मोन्थिहोदों। नाथाय जों बेखौल'सो मोन्थिनांगौ जे जिसु ख्रीष्टनि फैनायनि सिगां माखासे जिसु ख्रीष्टआ जोंनो इंगित होनानै दोनदों, जि इंगितफोरखौ जों मोन्थिना थानाया मोजां, आरो जायखौहाय आं नोंथांमोननो अलरेडि बुंनानै होखाबाय। माथाइनि 24:1 लानानै जोबजासिम नोंथांमोना गावनो फरायगोन, देहेन खालामगोन। बेयावहायनो स्पष्ट जिसु ख्रीष्टनि फैफिननायनि सिगां जानो गोनां जाथायफोरखौ रोखायै बुंनानै दोनदों। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना जे आन्दाया, बे बिसयाव जेन गोनो गोथो जाया, आरो आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांनि गोसोआवबो जुदि सोंलु दङमोनब्ला नोंथाङाबो क्लियार जाबाय होननानै फोथायदों, आरो गुबुन भिडिअ नायनो गोनां जाबावनाय नंलिया होननानै आङो सानबाय। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह। बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।